गोसोखौ गावना लांलायबाय। ओइ गथ' लाजिया नों गेदेर मानसिखौ बिदि एदावनो? नोंसोर बायदि समायना सिख्ला नुबाथाय मेथाइ हारसिं उदै सिंनिफ्राय जाखांफैयोलै। ओइ गथ' नों आंखौ बिब'सो जागोन दे। बिब' दुसमान बैसोनि मानसिखौ एदावनो लाजिया नों? ओइ जारौ लाजिबा खाजि गोमायोनो आरो गासैबो सिख्लाखौनो बिब' नोजोरै बिनानाव नोजोरै नायब्ला आं माथो हिनजावखौनो मोननाय नङालै बुहुमाव। थङाला गथ'। आं थङाला नङालै एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रासो दा आङो। नोङो एमएलए अमा राजानि फिसाला ना? औ नंगौ एमएलए अमा राजानि फिसाला। एबार आंखौ एदावबावबा फेसबुकआव पस्ट खालामनानै होगोन आं एमएलएनि फिसालाया आंखौ एदावबाय थायो होननानै। ये हुइनाबाद लान्जाय टेम्पारपार। बिदिब्लाथ' नों आंखौ मोजां मोनबाय? आंलाय नोंखौ मानो मोजां मोननांगौ जाखो? मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाफोरासो फेसबुकआव पस्ट होलायनानै गावनि बयफ्रेन्डखौ गावनि गार्लफ्रेन्डखौ रायो, ब्लक खालामो, आनब्लक खालामो, ब्लक खालामो, आनब्लक खालामो। नोंबो आंखौ फसायबाय नालाय पस्ट होनो नागिरदों नङा होमबा? मा गाज्रि गथ' नोंलाय? दा आं नोंखौ जेबो बुंथ'ला गथ', एग्जाम दङ बेनिखायनो नोंखौ रायनो गोसो गैया। आच्छा बारु थाइबानि लारु एग्जाम दङ होमबा? एग्जामनि थाखाय बेस्ट अफ लाक जारौ। आंखौ आब' होनदों जारौ होननाङा। आं आब' होनालै न'खराव मेल्ला बिब' गोदोसोनानै दङ, मेल्ला बिनानाव गोदोसोनानै दङ। आमाइनि फिसाजो, आमाइनि फिसाला, मादैनि फिसाजो, आनैनि फिसाजो, आयंनि फिसाजो गासैखौबो बिब' बिनानाव जाजोबो आरो आं नोंखौ बिब' बिनानाव खालामनो गोसो गैयालै। एमाव राजा मालाय जारौ आइजों सिनाखि जानो नामा? बादतमिज गथ'। लाजिबायदां। एमाव राजा नोंखौ आं फरायनो खोन्थादोंमोन ना? मा मोनदों नों बेवहाय? सोर सिख्लामोन बियो नोंखौ रायनानै थांनाया? आरो मानो रायनाय बे सिख्लाया नोंखौ? जेबो नङालै आयै। जेबो नङाबालाय मानोथो रायनानै थांनाय बे सिख्लाया नोंखौ? आं मेथाइ खनदोंमोनलै आयै। मेथाइ खननायखौनो सिख्लाया गावखौसो लानानै मेथाइ खनदों होननानै आंखौ रायदों आरो। आजिखालि मेथाइबो खनजालाब्रा आयै, गावसोरखौसो लानानै मेथाइ खनदों सानो। माबा दाखालिबो फदम बिबारखौ लानानै मेथाइ खनबाय, रागासो जोंजाबाय। नोंहाबा मा होननानै मेथाइ खननाय? माबालै फदम बिबारखौ लानानै ओरैबायदिसो मेथाइ खनदोंमोन आङो। फदम बिबारि नों समायना बिबार गावदां। बिदिल' होनदोंमोन आं। बेखौनो जि रागा जोंसोबाय आंखौ मानसिफ्रा। आरो मोनसे आखाइखौ लानानै मेथाइ खनदोंमोन आं। आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो गोसो जायो। बे मेथाइखौ खननायनि थाखाय जि रायबायलै आंखौ। मानो रायखो आरो। आखाइनि मेथाइ खननायावबो रायजाबाय आरो फदम बिबारनि मेथाइ खननायावबो रायजाबाय। आच्छा सोर रायखो नोंखौ बिदि? सोर रायखो बे गिदिर बाथ्रा नङा आफा। मानि थाखाय रायदों बेखौसो नांगौ आंनो। फदम बिबारखौ लानानै मेथाइ खननायाव मानि दाय आरो बे आखाइखौ लानानै मेथाइ खननायाव मानि दायब्रा आंहालाय? आच्छा बिदिब्ला खोनासं एमाव बेटा। फदम बिबारखौ लानानै मेथाइ खननायखायनो आखाइ फारसेया नोंखौ रागा जोंबायब्रा आरो आखाइखौ लाना मेथाइ खननायखायनो बिबार फारसेया नोंखौ रागा जोंदोंब्रा। आइला बिदिसो होमबा? साला जुगानो गाज्रि जामारबायलै, मेथाइबो खनजामारला। थेवबो नोंनाबो आखला बारदों दे एमाव। खोनाबाय ना अमा राजा, सिख्ला नुबानो मेथाइ खनग्रा जादों दानिफ्रायनो। हामा बेटा हामा, बोसोरसेल'सैसो नों देरनो। बे बोसोरसेखौनो नेनो हाला नों। देनां देरबाथाय बेसेबां सिख्ला एदावबाय थाब्रा, दा एदावथ'नाङा। बा बिराद मोजां आइडिया होदोंथ' नों फिसालानो अमा राजा। थेंकुरु हांग्रिमोनदि थेंकुरु। नोमफानि खुरु। दानिफ्रायनो फिसालाखौ जाद फोरोङो। दे नोंसोरजों नांलायबाय थानो सम गैया, आं अफिसाव थांसै। थब्ला गारिखौ दिहुनदो दे। मा जाखोलै आयै, आंखौलाय माथो जानो बायदि नायथारखोब्रा? नोंनो स्कुलनिफ्राय जेबो लिरनो हरथारा नामा? माथो जेबो हमवर्कखौनो खालामथारा नोंलाय न'आव? खालि सब फाल्थुल' खिथिबाय थाग्रा। फरायदोंब्रा आयै फरायदों, हमवर्कबो खालामदों हिन्दी इंलिसनि। नोंथ' हिन्दी इंलिस बारा बुजियाना आयै, बेनिखायनो नोंनो बारा खोन्थायालै आं। नोमाखौ हिन्दी रोङा सानदों नों एमाव राजा? रोङा सानमारदोंना नोमाखौ? रोङोब्रा आयै रोङो, नोंखौलाय रोङा सानदों दे? बांद्राय फाल्थु जानाङा, दुगैनानै जल्दि स्कुलाव थांदोसो। जागोन दे आयै। फरायसालियाव थांनायनि सिगां फावगालिजों खेबसे रायलायहरगोरनि र'। हेलौ फावगालि। हेलौ अमा राजा। मा खालामदोंलै फावगालि? दिनै स्कुलाव थांगोन ना थाङा? थांगोन, मानो थाङा जानो? आइसो माथो, होद हिन्दीनि रायलायनोसैलां। हेलौ फावगालि। हेलौ तुम चाचा कौन है? और हम दोनों कितने पास कितने दूर है ना? मानो हिन्दी रायलायदों नोंलाय? आच्छा नोंसाया खाथियाव दङ? अके दे स्कुलाव रायलायगोन दे, बाय बाय अमा राजा। बाय बाय। मालै आयै, खदाल हाथाया जोख्लोबनोबा जोख्लोबसो। तुम चाचा कौन है से जादों ना? तुम चाचा कौन है कितने दूर कितने पास? नोमाखौ बुजियाखै सानदों नों? माथो होननाय जादों दे आयै खोन्थालाय। नोंनो खोन्थालाय मा होननाय जादों? तुम चाचा कौन है माने बोरमा बेदरनिख्रुइ साबसिन जेबो गैया होननाय जादोंब्रा। आरो कितने पास कितने दूर माने सोरबा मोनजानाय सोरबा मोनजायै बेखौ बुंनाय जादोंब्रा आयै। आरो प्यार किया तो डरना क्याया मा ओंख्रि जानाय होननाय जादों नङा होमबा? नंगौथ' आरो नोमफा खोन्थानाय। नोमफा अमा राजा खोन्थानाय नामा नोंनो? तुम चाचा कौन है माने बोरमा बेदरनिख्रुइ साबसिन मा दं?
कितने पास कितने दूर माने सोरबा मोनजानाय सोरबा मोनजायि नोमफा माराजा खोन्थानाय नोंनो नोमा हांग्रि मोनदिया स्कुलाव आगान होयाखै मा जाखो गासिखौबो मिथिजोबो मिथिबाय नोमा हांग्रि मोनदिया ओरैनो टिभि नायाथ' ओरैनो साबधान इन्डिया नागिन क्राइम पेट्रल बेफोरखौ नायाथ' बिमाखौ जाम्बि नंनानै थगायनो फैदों नों तुमसे आच्चा कौन है माने बोरमा बेदरनिख्रुइ साबसिन मा दंनो ओइबारनिफ्राय नैबे नोमा हांग्रि मोनदिया इंलिश क्लास लाबावसिगोन मिथिबाय ना ओइल' बिमायालाय मासे डेन्जारनिफ्राय डेन्जार जालांगासिनोब्रा थां माबार दुगैहैथां आरो स्कुलाव माबार थां बेयाव बिमाखौ थगायनो फैदों मा एसे गोरों जाथारखोब्रा आयालाय गोसो गैयाबाबो स्कुलाव थांनोसैलां आयौ बाला आंनि हाबाया बात्तामिज बोरायजोंसो जामारसिगोन नामासै मा जामारसिगोन नामासैसो होननानै बुंखो नोंलाय सथां फाख्रि नोंनि हाबाया गाबोननो औहाय मिथियो बालनि बोराय हौवाजोंनो हाबा हरमारसिगोन ना नोंखौलाय बोराय हौवाखौलाय सोरथो गोसो थोनो खोन्थानाय बोराय हौवानिफ्रायलाय बायदिसिना बुस्थु सोरथो लानो खोन्थानाय गोसोसो दा गोसोसोआनो मोनबाय दा मस्लाया मोजां मोजां मानसिफोरबो नायनो फैबाय गैया रावजोंबो थाङा गाव गोसो थोनाय हौवाफोराबो हिनजाव गोनां गोजा दा थाङै थुङै बोराय हौवाखौनो मोनबाय दा देलै जेबो नङा बोरायबाबो मानसिसो दे बोरायबाबो मानसिखायनोथ' आइखौसो हाबा जाजानो लुगैदोंमोन आं बोरायजों आंलाय मानो हाबा जानांगौ जाखोसै हाबायालाय जिउआव खेबसेल'सो जायो दा सोर खोन्थानायसै हाबाया जिउआव खेबसेल' जाजायो होननानै फिसाइ थैखांनायनि उनाव फिसाइ गारखांनायनि उनाव बा हिनजाव थैखांनायनि उनाव बा हिनजाव गारजानायनि उनाव हाबा खालामफिननो हायो ना बेनिखायनो आयै नोंबो बोराय हौवाखौनो हाबा लादो ना नाङा आंना बिजामादैफोरखौ नोंनो हाबा जाथारनांगौ मिथिबाय जेबो मावनानै होआ नों बिमानो बे खेबाव बिमानि थाखाय हेफाजाब होदो नों बोराय हौवाजों हाबा जानानै जेबो नङालै बोरायसो दा गाबोन समफोरनो थैखागोन जेबो नङालै दावसो देलाय नोंनि खोथा लानानैनोथ' बोराय हौवाजोंबाबो हाबा जानो नागिरदों आरो गाबोननो हाबाया जेबो फाल्तु खामानि दामावसै नोंसोरबो एसे बुजायना होदो दे जागोन दे मादै दावसो देलाय हाबानि थाखाय फुरथि नंथारा नामाब्रा मानसियालाय बे बोरायनाय हौवाजों सोरबा फुरथि जायोहाय आं हले जेबो होनलालै ओइ दस्ति बारा जेबो होननाङा नङाबा हाबा जानाय नङा बियो बारा जेबो साननाङालै दावसो देलाय बोराय मानसिसो गाबोन समफोरनो थैखागोन बिनि उनाव थाखा फैसाया नोंनिनो जाखागोन माथो बिदि होननानैनोथ' हाबा जानो नागिरदों आरो दे दाथ' लामानि गेटफोरखौ एसे नायहैबावनि नोंसोर सानैया जोंहानि न'आव फैनानै हर सान खामानि मावफैबाय आं होमबाबो थेंक इउ होनथाराहाय बोराय हौवाजों हाबा जागोन नालाय सेंग्रा मदद जांगिला हेन्डसामबासो थेंक इउ बुंगौमोन आं नोंनि हाबायाल' जाग्रोथोंसैलै दावसो देलाय नांगौब्ला मेंनाय गैया जिरायनाय गैया होगोन खामानि मावनाया नोंनि हाबायाव जागोन दे थौ दस्ति खामानि मावहैनोसै आयौ होमबाला दुखु जासोदोंहाय हारसिं दुखु जानो गोसो गैया दुमफावखौ लिंहरनि र' हेलौ दुमफाव आं जोबोद दुखुआव दंहाय गाबोन हाबा जासिगोन नालाय बेनिखायनो एसे गाबनो ओंखारदों आं माने गाबबायानो दंखायो आरो नों फैनो हागोन नामा दुमफाव दे बिदिबालाय थाबनो फैदो आयौ बाला हाबा जामारसिगोन आं नंमारगौ दुमफाव दावसो देलाया दुखु जादों औ दुखु जागासिनो बोराय हौवाजों हाबा हरजानो नागिरनायखाय दाखालिबो हराव जोंहानाव फैदोंमोन दा न'निफ्राय खारबोदोंमोन हाबा जाया होननानै हामथारदोंहाय मालायनि हौवा नोजोर होग्राफ्रा बोराय हौवाखौनो मोनमारो खोमाहाय थलाय दुमफाव आंबो थांफानो नोंजों माबायदि गाबगासिनो दङ नायनो आं दावसो देलायखौ नोंहा गाबनायखौसो नायनो थांनोसै होमबा माथोहाय दुमफाव खोथायावनो दङना 100टा मोसौ जायोब्ला गावबो सानसे जाजाफिनो होननानै थिग बिदिनो दावसो देलायाबो बोराय हौवाजों जाजाफिनसिगोन दा मालायनि हौवाफोरखौ मालाय हिनजावनि हौवाफोरखौ नोजोर होग्राया दासो मोनदों दा बे दावसो देलाया दुमफाव माला फैनाय नार्सबोदां दावसो देलाया गाबगासिनो मालाय गाबनायखौ नोंहालाय मानो एसेबां खुसि जाखो खुसि जायाबालाय मालायनि हौवा गोसो थोग्राया दासो मोनदों दा बोराय हौवाजों हाबा हरजानो नागिरदों दा गाबोन हाबा दे दावसो देलायनि मा गोदाव सोरावब्रा दावसो देलायाखि बोराय हौवाजों हाबा जागोन नामा आयु दावसो देलायखौ मा नंदों नोंलाय फैसानि लबियाखौ बोराय हौवानिफ्राय थिगसे फैसा जाबायनो दावसो देलाया दा बोराय हौवाया दावसो देलायखौ हाबा खालामथारनो आरो बेनिखायनो गाबोन हाबा दावसो देलायनि आं दावसो देलायखौ सानखादोंमोन सानसेबाबो बिराद गाज्रि फसिगोन होनना आंथ' जेब्लाबो बादा होबाय थाखायोमोन गैया गोसोसो होनलायबावो बुंबाथाय है जाथोंसै जेबो नङा बे बोराय हौवाफ्राबो खम नङा सिख्लाफोरखौ लाइन मारिनोल' थाबाय थाखायो माथो बुंबावनो आरो आं जेबो बुंलाहाय
नाजिबुदां मोनसे खोथा सोंनि आं नोंनाव मा खोथा सों आं थैनायनि उनाव नों गोदान हाबा लाफिनगोन ना लाफिना नाजिबुदां मा गोदाव सोराव सोंलाबायोब्रा खोन्थाना नाजिबुदां आं जुदि थैग्रोयो नोंनि सिगां नों होमबा सेकेन्ड हाबा खालामफिनगोन ना लाफिना गोदाव सोराव कुइसन सोंनाङालै नों हापां नोंलाय मानो थैनांगौब्रा आं नोंनाव सोंदों हाबा जागोन ना जाया आं थैखांनायनि उनाव थोंजों फिननाय होआ मानो तारमाने नों हाबा जागोन आरोना आं थैनायखौसो नेगासिनो दङ खोमा माला हापाङा थैगोन होननानै नङा होमबा धोद बिदि नङा होमबालाय मानो थोंजों फिननाय होआखै आं थैखांनायनि उनाव नों सेकेन्ड हाबा खालामगोन ना खालामा जुदि आं नोंनि सिगां थैग्रोयो नोंलाय हाबा खालामगोन ना खालामा खस्थ' जायोबालाय हौवा गैयाबा न'खराव जोबोद खस्थ' जायोनो माथो आरो हौवा गैयि हिनजावफोरखौ मानसिफोरा गाज्रि नोजोरैबो नायोनो बेनिखायनो थिग गैया आङो हाबा जाफिननोबो हानाय आरोना गथ' गथायफोरखौ फेदेरनो थाखाय बा न'खराव सेफ्टिनि थाखाय आरोना सेफ्टिबो नांगौना न'खराव बिदिसो सानो होमबा नोङो आं थैखांनायनि उनाव हाबा जाफिननो लुगैयो आरो नाजिबुदां आं जेब्लाबो सैथो बाथ्राखौनो खोन्थाखायो मिथिबाय बेनिखायनो मानसिफोरा आंखौ गाज्रि सानो नोंबोथ' आं थैखांनायनि उनाव हाबा खालामखागोन ना बेखौ आं मिथिखायो आरो आंथ' आंनि गोसोनि खोथाखौसो बुंदों दा हाबा जायो जाया बे उननि खोथा आरोना जास्ट बुंदोंसो आरोना आङो बिदिबो जानो हानाय होननानै नाथाय नों माथो हाबा जागोनबो होननानै बुङा हाबा जाया होननानैबो बुङा धोद बेफोरबायदि फाल्तु खोथा रायलायनो टाइम गैया आंहा आं थांना थासान्दियावनो हिनजावफोरजों लाइन मारियो नोङो आं थैखांनायनि उनावथ' दजजनसो हाबा खालामखागोन खोमा ओइ हापां मानो जानला मानला बुङोब्रा नोंनि अनगा आंनो रावखौबो नाङालै नोंनि अनगा रावखौबो नाङानो हा नोंहाबो मालाय मा होनबाय थायो दुमफाव नोंबो देनां बुजिगोन हाबा जाखांनायनि उनाव बेफोरखौ बादो दे थौदो दाउस्रि देलायनि गाबनायखौ नायहैनि थौ आच्छा नोंथां खामानिफोरखौ मोजाङै मावगासिनो दङ दा औ सार खामानिफोरा मोजाङैनो सोलिगासिनो आच्छा दे मोजांनि बाथ्रा आरो मोनसे खोथा खोनासं लामाखौ ओरैबायदि बानाय जाहाथे आंनि फिसानि फिसा फिसौनि फिसौफ्राबो नुनाय बायदि आरोना अमा राजा एमएलए बानायदोंमोन होननाय बायदि मोनसे नाम थानायनि आरोना ओरैबायदि मोजां बानायखा जागोन सारल' होनबा जानाय नङा बे लामाया बोसोरसेनि गेजेरावनो गाज्रि जानो मोननाय नङा दै नङाबा दिगदारसो जागोन सार जाखिनि बाजेटआव दङ बे बाजेटजोंथ' इसेबां मोजां जानाय नङा सार लामाया मानो मोजां जाया ना जाख्ल'नो नागिरदों नैबे अमा राजा एमएलए थासान्दियाव जेबो जाख्ल' गैया दै सरकारनिफ्राय जिखिनि फैसा मोनदों बे फैसाखौनो लानानै मोजां खामानि मावनांगौ मानो होनोब्ला बेफोर फैसाया रायजो राजानिसो ओइ अमा राजा दावदै भाजा मानो लिंहरदोंलै आंखौ हामगौ सासे एमएलएखौ बिदि दावदै भाजा होननानै बुंनो होद बुंदोंबा बुंलाय थाब मानो लिंहरदोंमोन नोंनि मोजां खामानिनि थाखायसो लिंहरदोंब्रा आंखौ जाम्बा नंदों नामा नों जाम्बा नङाब्रा बेनिखायनोथ' नोंखौ लिंहरदों आं नों आंखौ सैमासो सानखो ना माखो नों लिंहरबानो आङो दों फैनो हा होद जाम्बा खोनासंग्रो आं नोंनो खामानि होनोसो नागिरदोंब्रा अमा राजा नों आंनो खामानि होनो नागिरदों मानसियालाय जौ फेनासो दङ नामाब्रा बिदि नङाब्रा नोंनो थाखाय खामानि मोनसे होनो नागिरदों आं नों खामानि मावनानै दिन्थिदो रायजोफोरनि सिगाङाव मा नों लाजिदों नामा गाव मावनानै दिन्थिनो दा थफेरा मा बुजियोब्रा नोङो आं नोंनो मोनसे थिखानि खामानिसो मावनो होनो नागिरदोंब्रा नों बुंबाय थायोना रायजोफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो होननानै बे लाब्राफारानि बे दैमानि दलंखौ मावदोब्रा नों दरखार गैया नोंनि गुलाम नङा आं नों खोन्थाबानो मावनो आरो नेक्स्ट टाइम आंनो खामानि होनो होननानै मालाबाबो दालिहर अनबाबो अनजायाब्रा मानसियालाय नोंनि अननायखौ नाङा आंनो बिराद लेट जाबाय आंहा दाउस्रि देलायनि थाखाय हाबानि गिफ्टबो बाहायनांगौ दाउस्रि देलायनि हाबा माब्लाब्रा नोंहा दाबो फाटा गैया नामा दाउस्रि देलायनि हाबाया गाबोन आइला बे बागां बासि एम्बुस्रियालाय सोरजों हाबा जानो नागिरखोब्रा एसे खबर लानांसिगोन सोर खाफाल गाज्रियाबा हाबा खालामनो नागिरखो दाउस्रि देलायखौ आच्छा बारु थाइबानि लारु खामानिफोरखौ मोजाङै मावदो दै आरो मोनसे खोथा बे बमब्रमाया आंनि मोजां खामानिफोरखौबा निउसाव कभार खालामालै फाल्तु बाल्टा सोंनोबासो होंगो दोंगो जालायगोन बियो आं दा मोजां खामानि मावगासिनो दङ दालाय मानो सुवाद बमब्रमाया इन्टारभिउ लाफैयाखैलै आंखौ बहा थैनानै दंहैयो बे सुवादा एमाव राजा दहाय नों मानो फनखौ दाननानै होनाय मा बुंनोब्रा फावगालि आइ दङमोनलै आइ फैनानै होदों आंबो आइखौ बिराद गियो गिनायालाय गिनांगौ थेवबो प्यार किया तो डरना क्या नङा होमबा फावगालि थेवबो आइखौ बिराद गियो आं एमाव राजा आइया आंखौ मिथिब्ला थिगसे बुगोन फावगालि नोंखौ नोंसाया बुब्ला आं नोंखौ बासायगोनब्रा गावहानो बिमाखौ गियो आरो आंखौ बासायनो ओंखारबावो बिमाफोरखौ मान होनायानो गिनायबो जायोब्रा गिनांगौबो मानबो होनांगौ होमबालाय आंखौलाय मानो मोजां मोनदों आरे फावगालि आं नोंखौ मोजां मोनोब्रा बिराद गोसो गोरबोजों नोंसो आंखौ मोजां मोनो ना मोना मोनो बेसेबां बुरजा एसेबां बुरजा आरो नोंलाय आंबो एसेबां मोजां मोनो बाप्पावै मालै बेफोर ओइ गथ'फोर मालै बेफोर आंसो नोंसोरनि सिमाङाव दङ ना नोंसोरसो आंनि सिमाङाव दङब्रा मा बेफोर एमाव राजा आरो फावगालि माथो नुलायखोब्रा जोंलाय रायलायदोंसो रायलायनाया एसेबां खाथि रायलायो नामा दाथ' कर'ना जोब्बायना बेनिखायनो खाथिबो रायलायनो हायो आच्छा कर'ना जोब्बाय होनना खाथि रायलायलायगोन नामा नोंसोर सिथाब जों जेबो सिथाबखौनो रायलायाखै औब्रा जों जेबो सिथाबखौनो रायलायाखै
आच्छा आंखौ थगायनो फैदों नैबे थफिरामखौ मा सोमोन्दो दं एमाव राजा नोंसोर सानैया जेबो सोमोन्दो गैया फावगालि मा सोमोन्दो दं नोंहा एमाव राजाजों जेबो सोमोन्दो गैया अब्लालाय मानोथो सिथाब रायलायदों जों लोगोसोब्रा लोगोखौ मा साननानै पाद नांगौलै नों थौदो फावगालि थांनोसै थौदो बापावै दानिफ्रायनो मा सोलोंदोंलै गथ'फ्रा थफिराम गारि लाखिनानैलाय मा खालामदों नोंलाय हापां लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे मानोसै न'नि गथ'फोरखौलाय मोजाङै नायना नायाब्रा नोंसोरलाय गथ'फोरा बायहेरायाव मा खालामहैदों मा खालामहैयाखै मानो नोजोर होआलै मा जादों बुङा मानो हापां फावगालिनि आखला एसे बारा जादोंलै एसे नोजोर हो मा जादों बे फावगालिनि आखला दानिफ्रायनो प्यार महाबाते लाभनि खोथा रायलायग्रा जादों मा फाल्तु आं सानखादोंमोन नों आंनि खोथाखौ फोथायनाय नङा होननानै खोथाया खिन्थु सैथो नोंनि गासैबो खोथाखौ लाजाया बादो नोंनि खोथाखौ खोनासङा जों इसेबां उन्दै गथ'खौ बिदि बुंनो लाजिया नों बोराय मांग्रांग्रांनो बापावै हापां मोजां खोथा खोन्थाबाय नों आंखौ गाज्रिसो सानबाय नोंहालाय मानोथो आंनि फिसाजोखौ जानला मानला बुंनांगौ नैबे थफिरामा मालाबाबो जानला मानला खोथा बुङा मिथिबाय हायोबा दुमफावनाव सों हा दुमफावआ मिथिगौ दा आं बेसेबां सैथो खोथा बुङो ओइ फाग्ला थफिराम आंखौलाय मानो गेजेराव लाबोदों बेसेबांथो जिं थाबाय थानो मालाबा गेजेरावबो हाबसननांगौ ओइ थफिराम आंनि फिसाजोनि सोमोन्दै आरोबाव माबा बुंबावोब्ला ना आं हले बिराद रागा जोंगोन दिनै आं जेबो बुंला आंनि खोथाखौ खोनासंब्रा हापां आं सब समावबो गाज्रि खोथा बुङाब्रा आं सासे फोरोंगिरि आंनि फरायसाफोरनि सोमोन्दैलाय आंलाय मानो गाज्रि खोन्थानांगौ देलाय बुंलाय दस्रा फोरोंगिरिनि खोथाबा लागौमोन आं नोंनि खोथाखौ लाथाराहाय आं बापावै फोथायमारथारा आरोना ओइ दुमफाव बुजायलाय बेना फिसाजोआ बिराद बारा जाथारबाय एसे थुङालि बाङालि जाथारबाय खोन्थालाय दुमफाव हाफाङालाय माथो खाथियावनो दंखायो हाफांनो खोन्थाबानो जाबायना ओइ दुमफाव बिजों रायलायबाय थाया थौ थांनोसै दुमफाव बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय दाउसो देलाया गाबगासिनो दङनो बेखौनो नायनो थांनो नागिरदों जों मानो गाबदों बेलाय बोराय हौवाजों हाबा जासिगोन नालाय गाबदों आरो गाबथों सालिया गाबथों आंखौ बासिनाया आंनि न'आव जिअ टावार नाङा होननानै खारबोफिननाया साला दाखालि हराव आंनि न'आव थांलायो आरो खारसननो आयु नोंनावबो थांलायदों जोंहानावबो थांदोंथ' बियो आंनि न'आव थांलायो आरो बेना गावखौ लाखिगौबानो खारसननो फैबाय आं जालायबावो थाब फ्रियावनो नायना जोना हरनो हायासै नों होद सिख्ला मानसिफोरखौ जोनो उसुबिदा मोनलाय लाङोलां बेनिखायनो जोआसै आं दे थफिराम नोंहा थाथ'दो जोंहा थांनोसै दे थांदो हापाङा फोथायलायाखै आरोना गावनि फिसाजोनि आखलखौ एबार अमा राजानो खोन्थानांगौ एमाव राजानि आखलखौ थफिराम दावदै नों आंनि फनखौ मानो थिखाङाखै नों थफिराम आं फरायसालियाव फरायसाफोरखौ फोरोंबाय दङमोनलै बेनिखायनो फनखौ थिखाङाखैमोन आं थफिराम थौना बेरायनो थांनि आंजों बेरायनो थांबानो लुगैदों होनबा नों औ थांनो लुगैदोंथ' आरो नों दे मिथिबालाय आदायालाय सानसेबाबो मिथिखागोन ना नों दा अमा राजाखौ नोंनिख्रुइ बांसिन आंसो मिथिगौलै दावदै माबायदि जागोन बेयो जों सानैनि बेफोरबायदि सोमोन्दोखौ मिथिब्ला मा जानोखाय साननैसो रायगोन बिनि उनाव अनफिनगोन दावदै बिदा हिसाबै नोंखौ अननो हानाय अमा राजाया नाथाय आंखौ अननाय नङालै बियो बेखौनो गिबाय गिनाङा आं दं थौ बिदिबालाय दस्ति बोरायनि नामालाय माब्रा गेटआवलाय मा नाम लिरनो आंबो मिथियालै बोरायनि नामखौ जायखिजाया दाउसो देलायनि हाबाया जागौबानो जाबाय दे सन्थला दाउसो देलाया गाबै गाबै बिहुस जाबाय दहायबो खेबसे बिहुस जाखांबायलै बे समसि दाबो जाबावगोन बे बिहुस ओइ बिहुस जालाय गाबबाय थाथोंसैलै बियो जायखिजाया हाबाया जागौबानो जाबाय बमब्र नोंलाय माला फैखो बेवहायलाय जों दहायनो फैदों सन्थलाजों आंजों हाबानि एसे साइना लुनो एसे हेल्प खालामफादों नोंसोरलाय मानो फैदों हाबायाथ' गाबोनसो ना दाउसो देलाया गाबै फन खालामनानै लिंहरदों बेनिखायनो फैदों जों दाउसो देलाया बिहुस जानानैसो दङ आयु मानोसै दहायनिफ्रायनो गाबलाय बिहुस जालाय गाबगासिनो बिहुस जागासिनो आयु होमबालाय नायहैनिथ' थां नायै थां ओइ जायखिजाया जाबाय थाथोंलै जायखिजाया दाउसो देलायनि हाबाया जागौबानो जाबाय ओइ दाउसो देलाय बे थङालिया ओरैनो जाफ्लाथारनायानो बोराय हौवाजों हाबा जानो बानानै नाटक खिन्थिदों बियो नों जेबो सिन्था खालामनाङा मादै बे दाउसो देलायखौ बोराय हौवाजों जेरैखि जायाबाबो हाबा होथारगोन दे नोंसोर एसे बुजायबावबानो जाबाय आरो जागोन मादै ओइ दाउसो देलाय सिखारदो आयु बाला ओइ दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय मा खबरहाय माहाय हाफां खुगा जिबलां खुगायानो लोमलायथाराखै माथो रंजादों आरोहाय मा नोंनि हाबा नालाय बाथामिज हाफां खुगा जिबलां रंजादों नोंनो हाबा जाबानो जाबाय आरो माथो जानो दे नों बोराय हौवाखौ गोसो थोबाय जेब्ला हाबाथ' जाखानांगोन ना बाल्लावबो गोसो थोआखै आं बे बोराय हौवाखौ बेनि फैसाखौसो गोसो थोदोंमोन आरो नुबाय सथां फाख्रिया माबायदि होनखायो आंलाय सैथो खोथाखौसो खोन्थादों दा आं बोरायखौ गोसो थोआखै बोरायनि फैसाखौसो गोसो थोदोंमोन ना दा बोरायजोंनो हाबा जानांसिगोन
माथो खालामबावनो आंनि खाफालखौ नोंलाय मालायनि हौवाखौसो गोसोथोखायोमोन दालाय बोराय हौवाखौ मोजां मोनबाय रंजानांगौसो नोङो आथिं थोंसेजों बारल' नांगौसो नों दावसो देलाय नांफानांगौ होननानै बुं नों हाफां खुगा जिब्लां माथो जानोखाय नोंनो बोराय हौवायासो नोंखौ समायखायो नोंनो सेंग्रा मदद जांगिलाफोरा समायाथ' आयु बाला बोरै होनखायो हाफां खुगा जिब्लाङा हाफां नोंबो मा एदावबाय दं आं एदावाखै मा सैथोखौसो बुंदों दावसो देलाया बोराय हौवाजोंसो समायो आयु बाला दुमफाव माबायदि मिनिदों बियो हाफाङा बादो बिनि मिनिनायखौ मारै बाद होनांगौ जाखो दे आं मा सिमां नुदोंमोन दुमफाव मा जालांखो मा सिमां नुदोंमोन नोंलाय दावसो देलाय आंबो मोनसे सिमां सुजुदोंमोन आंखौबो सिन्देला बायदि सोरबा राजखुंगुरा गरायाव गाखोना फैनानै आंखौ लानानै थांगोन बेफोरबायदि सिमां सुजुदोंमोन आरो मा सिमां सुजुबावदोंमोन नों आरो सिमां नुबावदोंमोन कोरियान ड्रामाफोरनि बायदि हेन्डसाम कोट गानलायनाय बिजनेसमेन सोरबा CEO नि फिसाला बेफोरबायदि सेंग्राफोरा फैनानै आंजों सौग्रावलायगोन बा सौग्रावलायाबाबो आंखौ गोसो थोगोन मोजां मोनगोन दुखिया होननानै बासिया बेफोरबायदि हौवा फसायदोंमोन आरो नाथाय गैया बेफोरबायदि मोननायाथ' गोजाननि बाथ्रा माबा जौ फाग्ला उदै गेन्द्रा बेफोरबायदिसो मोनलाबायो गैया आंनि जिउआव प्रिन्स चार्मिं फैनाय रावबो गैया उदै गेन्द्रा बोराय लान्था बेफोरबायदिल' मालाय कोरियान ड्रामाफोरावसो जा केयारिं बयफ्रेन्ड थाखायो जा हेन्डसाम जाखायो दुखिया हिन्जावफोरखौ गोसो थोयो सापर्ट खालामो नाथाय मोगथाङाव जौ फाग्ला गान्जारु गय जासुला सिगारेट सोबसुला बिदिसो लोगो मोनो जाम्बि ड्रामानिजों मोगथांनिजों मिलायो नामा बांद्राय मिलायाबाबो एसे मिलायनायबा हामगौमोन आरो दावसो देलाय नों जुदि बोराय हौवाखौ गोसो थोआब्ला ब्राबो हाबा जानो नाङा ना ओइ सोमस्रि जेबो नङाहाय समायोसो दालाय नोंलाय हाबा जानो गोसो गैयाबालाय मानोथो हाबा जानो नागिरदों दुमफाव जेबो नङाहाय आं गोसो गैयामोनहाय नाथाय बमरुआ बुंबाय बोराय हौवायालाय साननै सानथामजोंनो थैखागोन हाबा जादो होननानै होमबालाय हाबाखौनो जादो आरोहाय माथो लस दं हायला दावसो देलाय हाबा जामारसिगोन माथो नोंबो दावसो देलाय बेसे दुखु जादों आंसो मिथिगौ दा मालाय दावसो देलाय नोंनि दुखुखौ बयबो मिथिदों होननानै बेयावसो जिरायनानै गाबगासिनो नामा नोंलाय जिरायाखै माथो उन्दुबावदोंसो उन्दुनानै बयबो मिथिदों आंखौ दुखु जादों होननानै हामथारदोंहाय दावसो देलाय मालायनि फैसा जाग्राया दावसो देलाय नोंखौबो आरो आं मा बुंबावनो माथो नोंना हौवा गोदाना नोंसो आइजोंबो समायालै माथो बोरायलायथार बेनिखायनोथ' हाबा जानो बादोंमोन आरो जेबो नङा हाबा जाथों समायदोंसो दा ओइ अमा राजा हाबा जाथोंहाय नों मानो इदि बुंफैदों आच्छा जेबो नङा दे हाबा जानानै नायलाय माबायदि मोनो माबायदि मोनो खेबसे हाबा जानानै नायग्रोदोब्रा अब्लासो मिथिगोन दा हाबा जानायनि मजाया माबायदि दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदो आरो बिनि एपिसोडखौ नेनानै थादो बाय बाय लोगोफोर गुड नाइट